लोगोफोर दायना होनांगौ ना मानसि गाज्रि होनांगौ जाखो नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय माबायदि खालामनानै गालांदों नोंथांमोना खनसेबाव भिडिअ क्लिपखौ नायनानै लाबावदे मानसि बिगुर मानसिनि बिगुर दंफां गोसोमना सेवनायसो सेवनाय बे सेवनाय मोनसेया बाथौआव गोजा नायलाय मायदि होगोन लामायाव मोनसे हाबफैनो ओंखायनोथ' थाखा फैसा गोथैनि मोदोम बे थै लायथ' थैया नालाय गोथांथार नै थैया बे मुलि माने बे मुलिया दौनांगौमोन दौनो हायाखै बे ससानि दौनो हायिनि थाखाय बेयाव माबानानै दोनफैबाय आरो नाम खालामनानै बे ससानि बिदि बोनजोबदों बेखौ लां सावदो हा सिमनानि थाखाय दावराव जानानै सासे मानसिखौ न'खरैनो ज' जानानै दानदों आथिंखौ दानस'दों होनना बुंदों फारसे आरो आखाइखौबो फारसे दानस'दों होननानै बुंदों भिडिअ क्लिप्सखौ आं होनानै होगोन नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरो मानसिया बहानिमोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर दे बिदि घटना जाबाय आरोना नै सासे मानसिजों एसे खर' गाज्रि मानसिया दानबाय आथिं आखाइ दानबाय बिसानियावहाय एसे हानि ना मानि माबा जादोंनो नै बिदि आरोखि ओरैबायदि अबस्था जाबाय नै बेस्रा आखाइयाबो फारसे गैले जबाय ओमफ्राय आथिङाबो फेन्दायाबो जबाय आस्थे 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 ये गैले खरा उल्थाखाम नायजाखा बेबायदि जाबाय आरो नै थोंसे आथिङा दानस'खादों ओमफ्राय आखाइयाबो सासे गैखाया गजोबखासै आथिं फारसे गैया आखाइ फारसे गैया लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन होनि नोंथांमोना सोरबाफोर हाथाइ सानायजों सैनांदोंब्ला नोंथांमोना बारग'नायनि राहाखौ मोननो हागोन आं नोंथांमोननो भिडिअ क्लिप्सखौ होनानै होनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबाया हाथाइ साबा बे बिफांनि जि दालाय बे दालायखौ दाननानै खलाय सिखाया माने ओरै हमलाय दालायखौ ओरै दानदो सेवरा बिफां होनो जोंथिंजाय सान्दुं नांनाय माबाया मोजांसिन जायो माने सान्दुं नांनायनिया गोखासिन जायो आरो बेखौ ओरै ओरै खालामदो ओरै ओरै हानानै बे बिगुरखौ गारदो गोबांनाव दं हाथाइ सानाय बेरामा आंनावबो दङ बेखौ हाथाइ साबा जेब्ला आङो बेखौ देग्लिनानै बिनि रसखौ खुगायाव लाहाबो होनबा बियो सानसे बा साननैनि गेजेरावनो मोजां जानानै 5 बोसोर 6 बोसोर बिदि गोबाव मोजां जानानै थायो खुनु फैसा नाङा बे बिफाङा जोंनि जायगायाव एभेलेबल दङ आङो नायनानै थाखायो दोनखायो बेखौ आंनि फिसाजो 5 बोसोर जाबाय अनफावरि बिनाबो दाख्लै हाथाइ साबाय थादोंमोन बिमाया गोबां मुलि होदोंमोन नाथाय हामाखै मुलिजों ओमफ्राय बेखौ आङो बावनानै थादोंमोन उनाव गोसोखांनानै बेखौ देग्लिनानै बिनि रसखौ खुगायाव लाहाबहोनायनि उनाव दासिम खुनु जाफिनाखै आंनाबो दिनैनिफ्राय 1.5 माससो आगोलाव बहुद हाथाइ सानाय जादोंमोन साननै जादोंमोन ओमफ्राय आं नैबे स्कुल खाथियावनो दं होननानै मिथियामोन बेखौ एसे गोजानावसो दं होनना मिथिगौमोन आङो बिनि उनाव आं बेखौ बाहायनानै गोबां आंनि हाथाइ सानाया साननैनि उनावनो मोजां जादों आं जेबो मेडिसिन इउज खालामा दा बहुद मोजाङै दं आंनि हाथाइ सानाया दा गैला नै हायना दं क'क्राझारनि बेबो नायनानै लाथोंसै बेनोबो खिथाखाबाय आं दा बयबो मिथिनांगौ माने गोनां खोथाया जाबाय मा सान्दुं नांनाय जि सेवरा बिफांनि दालाय बे दालायनि रसा गोखासिन जायो बेखौ ओरै देग्लिनानै खुगाजों ओरै खुनु माने मन' लांनाङा बेखौ खुगायाव लाहाबबानो
बियो एसे समनि उनावनो माने बिनि हाथाइ सानाया हामगोन आरोखि। दा आङो बयनोबो खिन्थाहरबाय बिदि खायनो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। लोगो मोनफिनगोन थाबैनो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो आरो लोगोसे नोंथाङा टाइम दंबा शेयार खालामना होदो। अब्ला लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव। थेंक्स फर वाचिं।